इउकेनि प्राइम मिनिस्टारा डिजिटल आइडिखौ कम्पालसारि खालामनायनि डिक्लेयार खालामबाय। However, UK Prime Minister Keir Starmer has announced plans for mandatory digital ID system that will be required to work in the UK starting sometime before the next general election in 2029. This ID will be a smartphone-based system used to verify employment eligibility with the goal of curbing illegal immigration. इउकेनि प्राइम मिनिस्टार किर स्टारमारा 2029 नि जेनेरेल इलेक्शननि सिगां बे डिजिटल आइडिखौ कम्पालसारि खालामनांगौ होननानै डिक्लेयार होबाय। बे डिजिटल आइडि सिस्टेमा मा? बे डिजिटल आइडि सिस्टेमा जाहैबाय साफ्रोमबो नागरिकनाव आरो बे गासैबो साख्रिआवलाफ्रा साख्रि मावनो हानाय नङा आरो हस्पिटालफ्राव बेंकफ्राव ट्रेन्जेकसन खालामनो हानाय नङा आरो बेल' नङा दखान सहर शपिं जेरावबो नोंबो मुवा बुस्थु बायनो हानाय नङा। गासैबो आइडिखौनो मोनसेल' आइडियावनो जागोन आरो बियो स्मार्टफन सिस्टेम जागोन होननानै बेयाव बुंदों। बेयाव बुंबावदों दि रोल अफ द आइडि दि डिजिटल आइडि विल बी ए मेन्डेटरी पार्ट अफ द एमप्लयार्स verification process, meaning individuals will not be able to legally work in the UK without it. बे डिजिटल आइडि कार्ड नङाब्लानो नोंबो साख्रिखौनो मावनो हानाय नङा। बेजोंसो बे आइडि कार्डजोंसो लिगेलि मावनो हागोन बे खोथाखौ बुंनाय जादों। इमप्लिमेन्टेशननि खोथाखौ बेबायदि बुंदों दि सिस्टेम इज एक्सपेक्टेड टु बी रोल आउट बिफोर द नेक्स्ट जेनेरेल इलेक्शन व्हिच must be held by August 2029 आरो बेखौ मावफुंनो थाखाय 2029 जेनेरेल इलेक्शननि सिगां बेखौ खालामगोन होननानै डिक्लेयार होदों। दानिया बे डिजिटल आइडिखौ मानो एसेबां गोनांथि जाखो? डिजिटल आइडि नङाबा जाया नामा? बियो मानि थाखाय दरखार जाखो? बेखौ जाहैबाय केशलेस बानायनो नागिरदों, केशलेस ससाइटि बानायनो नागिरदों आरो बे डिजिटल आइडिखौ जाया लागोन बियो फ्रि अफ कस्ट। जे हादोराव सिटिजेनशिप कार्ड लानो थाखायबो 15 पाउन्डनि दरखार जायो आरो पासपोर्ट बानायनायाव 70 पाउन्डनिबो बारा नांगौ। बे हादोराव मानो थाखाय बे डिजिटल आइडिखौ फ्रि अफ कस्ट ओरैनो होनो नागिरदों? बेयाव गोबां रहस्य दङ। आरो बे डिजिटल आइडिखौ इउकेआवल' नङा बुहुमनि गासैबो हादोरावनो बेखौ कम्पालसारि खालामनाय जागोन। जोंनि इन्डियायावबो खालामनाय जागोन मानोना बियो मोनसे बाइबेलनि प्रफेसि। रेभेलेशन 13 चैप्टार 16 आव बेबायदि लिरनाय दंखायो। And he caused all both small and great, rich and poor, free and bond to receive a mark in their right hand or in their foreheads, and that no man might buy or sell. बायनोबो हानाय नङा, फाननोबो हानाय नङा बे डिजिटल आइडि नङाब्ला। Buy or sell, save he that he had the mark or the name of the beast or the number of his name. Here is wisdom, let him that had understanding count the number of the beast, for it is the number of a human, and his number is 603 बेनो जाहैबाय 666 666। गोजोन्थों।